खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 23 आगस्ट 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ श्री श्री माधव देबानि रुंसारि सान महरै फालिनाय जायो 454थि तिरुभाव तिथि थामहिनबा श्रीमन्त शंकरदेवनि थैनाय सानखौ गासै रायजोआवनो धोरोमारि गोहोजों खुंनाय जायो माधवदेबाखौ महापुरुष मुङैबो मिथिनाय जायो बिथाङा आसामनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन वैष्णव सन्यासिफोरनि गेजेराव सासे माधवदेवा एकासार मा धर्मनि सासे गोनांथार फोरोंगिरिमोन जाय गावनि गुरु श्री श्री श्रीमन्त शंकरदेवनि फारसे फोरमायथिजों लोगोसे बिथांनि आरिमु रोंगौथिनि थाखाय मुंदांखामोन बिथाङा 1568 मायथाइयाव श्री श्री शंकरदेवनि थैनायनि उनाव धोरोमारि आरो आरिमुआरि उनमोनगिरि जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ डे अफ द नेशनल फ्लैग नेशनल स्पेस डे आरो ब्लैक रिबन डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टार जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहेबिलिटेशन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन